फाइनालि स' लोगोफोर नै जोंहा दैमानिफ्राय ना मोनबोलायबाय आरोना ना खान्दा नै ओमफ्राय नैबे गिदिर गिदिरखौ स्र' दोनदों आरोना गाबोन फ्राय एवना जानो लोगोफोर नोंथांमोनाबो जानोबा फैनो हागोन नुफेरदोंना नुफेराखै सोरबा नुफेरैफ्रा कमेन्टआव सोंहरलायदो जोंना नै बाजैया माने गिदिर गिदिरखौ बासिगासिनो आरोना आरो नैयाव माबा मा होनो ना अन्थाइबो दं आरोना ना अन्थाइ बिदिनो ना खान्दायानो बांसिन आरोना नै बे गिदिर गिदिरखौ बासिनानै स्र' दोनदों आरो गाबोन हख्लायनोसै स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट्स खालामदो आरो कमेन्ट्स खालामनानै नाखौ बोरै मोननाय बेफोरबायदिखौ सोंहरनो हागोन नोंथांमोना स्र' स्र'खा नै स' लोगोफोर होमबा नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन आरो नेक्स्ट टाइमावबो बिदिनो ना मोनबा आं नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ लाबावगोन बाय बाय